थादो दे सना दे बिबार बारि नुखादों नोंसिनि न'खौ नै समायनाथारना गावदां गावदांथारबाय बिबार बायदि जोंखौबो सानैखौबो माबा नोंसिना बाजैया नैबे गोजौमोन बुन्दु एक्स आर्मि बुन्दु बिनि न'आवनो फैदोंमोन आरो ना जों दा थांसै आदाया गाहायमोन र' आंहाबो लेंहरनोसै मावो बेनो लेंहरखानोसैना आङो जोंहा रुमाखौ माला मोजां नुथारदों मोजां नुथारदोंलै नै खथ' मोजां नुदों गोजा गोजा नुलायनाय नोगोर साइस नुखादों हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फरायफिननाय थाबाय लोगोफोर नै आङो आंनि हासबेन्डनि लोगोनि न'आव दंफैयो नै बिराद मोजां डेक'रेसन खालामदों आरो ना न'खौहाय जिरायग्रा आरो जिरायग्लांग्रा आरो ना बिराद मोजां थ' आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ आरो ना बिराद साफा नैबे जाहैबाय न'नि फार्स्ट एन्ट्रि नायदो नै पिटुनिया फुलजों साजायदों बिराद मोजां ओमफ्राय दा नोंथांमोना आं नायनायजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आङो बे सारनि न'खौहाय नोंथांमोनजों निस्सय केयार खालामगोन नायलांबाय थाबानो जाबाय नैबेयो जाहैबाय हल रुम फार्स्टआवनो आरोना ओमफ्राय नैबे गोजौथिं थांग्रा सिरि ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे दिन्थिलांगासिनो दङ नैबेयाव मोनसे रुम नायदो नै रुमाबो गेदेरद्रायबो नङा फिसाद्रायबो नङा बिराद मोजां आरोना मिडियामनि मोजाङानो गासिबो अल रुम्स माने समान आरोना इकुवेल ओमफ्राय नैबावबो मोनसे रुम नैबेयो जाहैबाय बिथांनि फिसाला गेदेर बियो हस्टेलाव थायो मेट्रिक फाइनाल होसिगोन आरोना रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव फरायो ओमफ्राय ओरैबायदि साफाखा आरोना नैबे बिथांमोननि किटचेनखौबो नोंथांमोननो खोन्थाबाय ओमफ्रायहाय नैबावबो गुबुन मोनसे रुमबाव गासिबो रुमफोरानो माने समान बिराद मोजां मोनदों आङो रुमनि माबाखौ आरोना गेदेरखौ ओमफ्रायहाय नै ओरैथिंजाय फ्रन्ट साइडजों बिबारजों साजायनाय दं नोंथांमोननो दा खिन्थागोन ओमफ्राय नैबेथ' ड्रयिं रुम ओमफ्राय नैबेवहाय बिबै जिरायदों आरोना नैबावबो मोनसे रुमबाव लोगोफोर बियो जाहैबाय डाइरेक्ट बै फ्रन्ट साइडजों माबा आरोना दर दंजोबखायो नै फ्रन्ट साइडजोंहाय ओमफ्राय नायदो नै नोंथांमोना माबायदि साराहाय डेक'रेसन खालामदों ओरैबायदि साफा सुफा थाखायो आरोना बिबारफोराबो बारफुगासिनो दङ बिराद मोजां समायखादों बिबारजों बांसिन समायबावदों आरोना लोगोफोर फौजि फेमिलि होन्दों जायखौ ओरैबायदि साफ सुथ्रा थाखायो आरोना लोगोफोर साफा सुफानो ओमफ्राय नै बिबारफोरखौ नायदोलाय आरोना मालाय फुरा माने मेट बनानै दोनखादों आरोना बेवहाय जिरायग्लांग्रा गथ'फोर गेलेग्रा बिनि थाखाय आरोना गेस्टफोर फैयोब्ला बेवहाय जिरायहोनो हासिगोन पिटुनिया फुला बिराद मोजां बारदों आरो फिदिं फिदा खिथाथारबाय आरो आङो नोंथांमोननोहाय ओमफ्राय नैबे फिसाला उन्दै आरो जि अनोमोन बिनि बिमाया आंखौ आगै लोगोनि आं लेंबोथारबाय थ'दो थांनोसै होननानै नोंहा ओमफ्राय फन हरबाबो हरफिननो रोंला गोबावजों खनसे लोगो मोननाय नालाय लोगोफोर ओमफ्राय आंनि मादार इन ल' आरो आंनि हासबेन्डनि लोगो गामि खाथिनिनो ओमफ्राय दा बेखायनो मोजां गाज्रि रायज्लायगासिनो दङ जोंना माहाजननि बिथांजोआबो नै आयै जोंना नै बुन्दुआ एनथाब बानायदों एनथाब नङा सिथाव नै ओरै सा खामानिसो खालामफैबाय जेबो नङा नोंसोर बिदि खालामलायनाङामोन नों मानो बिदि दे जेबो नङा गाइखेरनि साहा नै ओमफ्राय नै ओरै सिथाव एवबाय नै थावनि सिथाव सारायाबो ओरैबायदि साफा गाव जेरै साफा लोगोफोर ओरैबायदि फ्राद गावखौबो गोनांसिगौ र' थांनानै आं लाजिबायसो नोंसोरखौ लांनो जोंनाव लाजिबायसो आं एलाइसिनि साहा फुदुंबाय नै आंना बुन्दुआ आं बिराद गोबावसै ब्लग बानायिया दिनैसो बानायबाय बोरैबा बिजिनि थाखायनो दा नै जोङो थावनि सिथाव आरो साहा जानो लोंनो लाबाय नै लोगोफोर गुदुं गुदुं आरोना मागोआव मोनजायैनि मागो खालामसै दिनै आरो फुदुंबावनोसै बिराद मोजां फैखायो नै केमेरायाव बिबारा
नै नोंसोरखौ भिडिअ लाबाय आं भिडिअ बुमिक नालाय मा बिबार बायदि नुथारदोंहाय बिराद मोजां साजायनो रोंदोंहाय साजायनो रोंदों मोजांनो फैनानै सा लोंफैनांसिगोन र' मालाबा बियो जिरायना आराम साजायफैदो एबार फैनानै नङाबा बिबारासो रानब्रुलायलांगोन नङाबा आं लाखाजोब्बाय आं ओंखायनो नै बिराद गिदिरखा बेसे गोबावसै नों गायनायखौ गोबाव जाबायानो आं नभेम्बराव गायदोंमोन नभेम्बराव ना लास्ट बिदियाव गायदों जि मोजां साजायदोंलै न'खौबा हले मोजां जाथों फिसाखौ सानै लानांगौ बेंनांगौ खामायनानै होलांबा फाबनांगौ थांनानै जि मोजां भिडिअ लाबाय आं नोंसोरखौ सोलिजागौमोन नोंथांखौना नांलायबाबो बुलायबाबो फिसा फिसा बुमिक बाय बाय लाजिदों एलायनाय फिसालाया सासे बाय बाय बुमिक बाय बाय नै नोंखौ खथ' समायना नुदों बुमिक बोरो नाहरदो एसे नाहरदो खथ' मोजां नुदों नोंखौ बिफानि गार्डेन बारियाव आरो दे सना दे बिबार बारि नुखादों नोंसिनि न'खौ नै समायनाथारना गावदां गावदांथारबाय बिबार बायदि जोंखौबो सानैखौबो माबा नोंसिना बाजैया नैबे बुन्दु एक्स आर्मि बुन्दु बिनि न'आवनो फैदोंमोन आरो ना जों दा थांसै र' आंहाबो लेंहरनोसै मावबाबो बेनो लेंहरखानोसैना आङो जोंहा मोजां नुथारदों मोजां नुथारदोंलै नै खथ' मोजां नुदों गोजा गोजा नुलायनाय नोगोर साइस नुखादों बेखौ बायनानै गायदों ना मादों ओमफ्राय साइस नुथारदोंहाय दालायानो थाङो आं दालायखौ नुमारदों साइस नुथारदों जोंहा र' बे बाथौखौ एसे सोलायबासो जायगा ओंखारसिगोन ओरैबायदिखा थादो बाय बाय नोगोद नुदों नुबाय बेसे साइस नुदों नोंसिनि न'खौ नै आइखौ खेबनालैसै आइखौ लादों जोंना आइया होननानै बिदिखौसो बांसिन लाइक हरो मानसिफोरा